हम सब लोग कैसे सिगोनदा बिथांमोना गुबुन गुबुन जायगानिफ्राय फैदों ज' जानानै बिराद बर' जायगायावहाय फैनो मोजां मोननानै हास्थायनानै फरायनो हागौ खाथियाव थानो नाङा दे नङाब्ला बाजों बुथारजागोन बोरैबा बे गानफ्रा बुब्राबबाय खाथियाव दाथा नङाला बै समावहाय माबा साथि बिरखोलायनाय बायदि जागोन खाथियाव थांनो नाङा फ्लाइटना बोरैबा बुखारगोन बाग्लायबाय बाग्लायगासिनो दङ बोरैबा बुखारगोन जोंनि आलासिया सफैबाय जायफ्रा दिनै जोंनि आलासिखौहाय मान बावनांगौ बिथांमोना एसे सिगाङाव फैदो खस्थ'नि गेजेरजों फैबाय नालाय गावबा गावनि सिनायथिखौ दा बिथांमोना होसिगोन सिगां जोङो बिथांमोनखौ बर'नि गांसे आर'नाइजों जों बिथांमोनखौ बरायनानै लागोन बिथांनि मुङानो जादों संग्राम हांखा बिथांनि नामा गांसे आर'नाइजों बरायनानै लागोन बिनिनो देरसिन फिसाजो बेनो फार्स्ट बिनि फिसाजोआ बिनि मुङानो जादों मिलिन्दा बेनोबा आर'नाइजों जों बरायनानै लागोन बिथांनि नामानो जादों बिथाङाबो बिराद मोजां मोननानै बेबायदिनो बिसोरजों बर'नि जायगायाव फैनो लुबैनानै बिथाङाबो बुंखादों बिनि मुङानो जादों जलिना सान्दा जोङो गांसे आर'नाइजों बरायनानै लागोन जोंनि फार्स्ट आलासियानो जाहैबाय बिथाङा बिनि फरायनाया बिराद गिदिर इसेल' नङा MTT क्लास 5 लायनायखौ बियो फिसाजोखौ बर'फोरखौ बिराद मोजां मोननायखाय बर' जायगायाव फोरोंदों हस्टेल दोनदों बिराद गिदिर फरायबाय बेबो MSc क्लास 5 खोनागोना बिथांनि फिसाजोआ आयौ नोंसोरो इसे फरायफेरदों नामा सोरबा नोंथांमोन आयौ बिथाङा नै बेबो जोंनि बिराद गिदिर फरायनाय मा गुदु सामलायगौ बायदि आयौ फरायनायखौ सामलायसिगोन बेबो दा बिथाङा बेले
बर' जायगायाव फिसाजोखौ फोरोंनायखाय बियो दोंसे मेथाइ बर'नि गेजेराव खननानै नोंसिनो खोनासंहोगोननो दा बिनि बिमाया दा दोंसे बिराद मोजां मेथाइ खनसिगोन नोंथांमोना सिरि थाना खोनासं बारा गोसोआव थानाया बिनि खननायखौ आङो मा बिराद सोमोनांलायदों हम सब लोग कैसे गावसिनि भाषायै बिराद मोजां जोंनो खोन्थाबाय खोनासंहोबाय ओमफ्राय दा जोंनिया सासेयाबो आलासिया जोंनि मेथाइ खनगोन बिथांनि खननायखौबो नोंसोर खोनासंनो मोनसिगोन नोंथांमोना बयबो खोनाखाबाय दा मालाय गावसिनि भाषायै बिराद मोजां खननानै खोन्थाबाय बिसिनि मेथाइ खननाया बिदिसोलायनो दा बिथांमोना गावबा गाव देशआवहाय बिसोरो थांसिगोन फ्लाइटआव थांफिनसिगोन दा बिथांमोना थांफिननो हासिगोन